दा जा मोनसे नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि बिसा डिस्ट्रिक्ट कमिटिया जा मोनसे थांखि लादों बे एक्चुअलि बाख्नायथाव बिथांमोना जा मोनसे स्टेप लादों बे स्टेपआ दा जिखिनि गोदान फैनो गोनां महरगिरिफोर दं रोजाबगिरिफोर दं बा गुबुन गुबुन लाइननि टेकनिकेल लाइननि केमेरा लाइननि मेकआप लाइननि गासैखौबो थुलुंगाखां होगोन होननानै आं सानो आरो नैबे मोनसे स्टेपआ दा दिनै जों जागायदोंल' दा अलरेडि जोङो 6 मेथाइ नायखांबाय अलरेडि एलबाम ओमफ्राय सर्ट भिडिअ'आ दासिम जागायथ'नाय जायाखै आरो दा डिफारेन्सनि बेलायाव जोंनिया बेखौ बुंनाया गोब्राब जायो मानोना मोनसे डिस्ट्रिक्टनियानो गुबुनावबो थाङो बै मोनसे डिस्ट्रिक्टनियानो बेयावबो फैयो बेखौ क्लासिफाइड खालामनाय एसे गोब्राबसै आरो बेखौ बुंनाया गोब्राब आं बेखौनो बुंनो सानो जाहाथे सावथुन मुलुगनि जोहै जोंनि बर' हारिया गासै बुहुमाव बयजोंबो सिनायजायो बेखायनो आं बिथांमोनखौ बुंनो सानो गोसो गुदुं गोसो मेलेम होसारनानै जायफ्रानोखि नैबे कालचार लाइनाव बारसोमदों गोसो मोदोम होसारनानै जेन गावनि मावनांगौ खामानिफोरखौ मावफुंनानै गावनि रोंगौथिखौ बयनोबो दिन्थिफुंनानै जेन दावगालांनानै बर' हारिखौ सोरजोंबा सिनायजानायाव हेफाजाब होयो आं बेखौनो बुंनो सानो आरो दा बोसोरसालिया जोंनि जे मोनसे एवार्ड सेरेमनि बे जागोन कर'नानि एसे एला माने खायसे प्रट'कलनि थाखाय खामानिया एसे नांथाथ'नानै दङ थेवब्लाबो बे जागोन आरो बे जाथारगोन सियर बयबो गोसो होसारनानै नायनो फैदो हेफाजाब होलायदो जाहाथे जोंनि नैबे ओंखारबोनाय आर्टिस्टफोर बा टेकनिकेल लाइननि जिफोर दङ गासैबो जेन दावगालांनायाव थुलुंगा मोनो आं बयबो रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानो गोसो मोदोम होसारनानै जेन बिथांमोनखौ ओंखारफुनाय गासैबो आर्टिस्ट बा टेकनिकेल लाइन मानसिफोरखौ जाहाथे थुलुंगाखांहोयो आरो कनफारेन्स खुंनांगौ बे बिराद इम्परटेन्ट जोंनि थाखाय बे मोनसे स्टेपआ आरो नैबेबायदि कनफारेन्सआ सोरखौबा मोनसे स्टेप बा 1 स्टेप 2 स्टेप 3 स्टेप बिदि दावगालांनायाव माने हासारनि बायदि खामानि मावो बेफोरबायदि कनफारेन्स खुंनाया एभ्रि डिस्ट्रिक्टनि थाखाय बिराद इम्परटेन्ट होननानै आं सानो आरो दा कालचार होनना बुङोब्लाथाय बा एक्टिं खालामनाय रोजाबनाय बेल' नङा मोसानाय गासैबो थाफादेरनानैसो मोनसे कालचार आरो बेखायनो सोरबा मोसानाय लाइनावनो था सोरबा रोजाबनाय लाइनावनो था सोरबा एक्टिंल' लाइनावनो था गासैखौबो आं बेखौनो बुंनो सानो बे मोनफ्रोमबो गासैबो लोगो नांनानैसो मोनसे कालचार नालाय बे मोनफ्रोमखौबो गावबा गाव जा मोनसे खामानियाव दं जेन बेखौ गोसो होनानै मावो आरो बेखौ आं बुंनो सानो खुलुमबाय दिनै जों माने बर' सिनि आर्टिस्ट एस'सियेसन चिरां डिस्ट्रिक्टनि स्क्रिनिं जागासिनो सिङाव जोंहा 3 जुरि मेम्बार लाबोनाय जादों बेनो जाहैबाय जोंनि माने सिनियर डाइरेक्टर पंकज लाहारि ओमफ्राय लोगोसे जोंनि एनएसडि पास आउट आरो एक्टर जयन्त नार्जारि बिथांखौ आरो जोंनि क'क्राझारनिफ्राय सिनेमा डाइरेक्टर राजा नार्जारिखौ लिंहरनाय जादों बिथांमोना दा जोंनि बे चिराङाव जेसेबां एलबाम ओंखारदों बे बोसोराव बेखौ सायख'नो थाखाय आरो बेखौ बेस्ट माने 12टा केटेगरियाव 12टा एवार्डस होनो थाखाय बेखौ दा नायनाय जागासिनो सिङाव हलाव जों बिराद स्ट्रिक्ट रुल्सखौ मानिगासिनो आरो आङो बे एवार्ड बे खुंफुंनो थांनाय एवार्डनि साब कमिटिनि सासे मेम्बार आरो बे बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसननि स्पिकारबो दा जोंनि बिबाना बेनोनो कि बे प्रग्रामा साक्सेस जालाङो आरो दिनै बे 26 एलबाम 12टा सर्ट फिल्म दङ दा बेखौ नायखांनानै बिथांमोननि बे पइन्ट्स होनायखौ जोङो माने मोनबा नमिनेसनखौ थाबैनो माने फोसावनो थाखाय माने नेगासिनो माने गोबां गोलाव प्रग्राम जासिगोन दिनै मानो होनबा 26 एलबाम दङ आरो 12टा सर्ट फिल्म बे मोनानोबो हागौ स' जोङो बहुद एंसियासलि वेट खालामगासिनो रिजाल्टआ मा ओंखारो ओमफ्राय बेनिफ्राय नमिनेसना सोर जायो आरो बेखौ 5 तारिखआव जाय बेस्ट 12टा माने केटेगरिस दं मिउजिक भिडिअ आरो 12टा केटेगरिस दं माबायाव सर्ट फिल्माव दा बेयाव 12 जना सोर जागोन सोर देरहागोन या सोर मोनगोन बे बान्थाखौ दा बिनि थाखाय जोंबो गोसोआ गुरलु जानानै दं दा दिनैथ' जोंबो मिथिनाय नंला नमिनेसनखौल'सो मिथिसिगोन ओमफ्राय फाइनालि 5 तारिखआव सोर मोनमारा बै 5 तारिखनि सान्तिफुरनि प्लेग्राउन्डआव जेला जोंनि बिसानि बे एनुवेल कनफारेन्स 4th एनुवेल कनफारेन्सआ जागोन बेयाव बिथांमोना मिन्थिसिगोन आरो थ' आं खावलायो गासैबो प्रडिउसार्स जाय चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय बेयाव बाहागो लादों बिथांमोननिफ्राय माने गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो एन्ड थेंक इउ भेरि माच बे प्रग्रामखौ साक्सेस खालामनो थाखाय आरो बेयाव बादिलायनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे जोंहा नेक्स्ट इयार आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिन खालामबावनो हागोन होनना सानो बेनोसै आरो जोंनि एनुवेल कनफारेन्सआ फैगासिनो दङ
बेनिखायनो जों साफ्रोमबो आर्टिस्ट महरै साखाफारा जाना दङ बे हिसाबै आं बुंनो सानो जोंनि सान्तिपुर एरियानि गासै रायजो राजाफ्रा जेन बे जोंनि हाबाफारियाव साफ्रोमबो बाहागो लाफैयो बेखौनो आं जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि जेनेरेल सेक्रेटारि जानानै बरायहरनाय थाबाय बेनि एवार्डखौ फैगोन 5 डिसेम्बराव सान्तिपुर हाई स्कुलनि प्लेग्राउन्ड फोथाराव होनाय जागोन जोङो बुंनांगोन जिखुनु हक नैबे फार्स्ट प्लेटफर्म बायदि माने फैयै खुङै देग्लाय 4थियाव खुंबाय 4थियाव जोङो जोबोद मोजां डिसिसन लादों कमिटिया तारमाने दा सान्तिपुराव 1 तारिखआव जिहेतु एवार्डखौ जों होगोन बिनि थाखायनो दिनै नैबाव सर्ट भिडिअ सर्ट माबा एलबाम बेफोरखौ जोङो गासिबो नायबिजिरनानै बेवहाय सायख'नाय जागोन आरो सायख'नानै जाय देरहासार जायो बेखौ जोङो सान्तिपुराव 1 तारिखआव एनुवेल कनफारेन्स जितु सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बेवहाय जोङो बै एवार्डखौ डिक्लेयार खालामनाय जागोन आं सानोदि आं मिजिंथियोदि जाथिनि बर'नि माबा मोनसे बाहागो बेयो जाबाय हिस्ट्रिकेल नङाबा जोंना जाथिया गोमालांसै सोरबा कालसारजों सोरबा बिदिनो स्पर्ट्सजों सोरबा बिदिनो अनेक रोखोमै थांनानै जोङो जाथिखौ सिनायथि होआबा गोमोरलांनायनि लामायाव होननानै सानदों बेनिखायनो आङो नैबे जिहेथु जोङो दा प्रग्राम लादों आरो जों जि थांखि लादों सान्तिपुराव बेयो जाबाय जोङो फिसाखौनो होनांगोन गोरलै प्लेटफर्म दा बिनिफ्राय जों फैयै दासो 4थियाव आगान सुरदों दा बिनिफ्राय इयुनाव जोङो बिनिख्रुइ साबसिन हामसिन प्रग्राम लानानै गिदिर जाहाथे बलिउडआव दैथायहरनो हायो बेखौनो आङो मिजिंथियो आरो जोङो बुंनो थाङोब्ला गामि ओनसोलाव जोंदि बिहु बादायलायो मोनफ्रोमबो जायगायाव बिहुखौ खुङो बिहु माने बैसागुआव 1 तारिखआव जोंदि खुङो बेवहायदि बहुद गाजा गोमजा मोसायो जों नुनानै मोन्दोंदि बै मोसाग्रा बै खनग्राफ्रानो फ्राय माने बेबायदि लाइनाव फैयो कालसाराव बेफोरखौबो जोङो गामि दाब सेलेक्सन खालामनानै देरहासार फार्स्ट सेकेन्ड जानायफोरखौ लाबोनानै जोङो ज' खालाम हायोबा नैबे सिने आर्टिस्ट एस'सिएशना जि थांखि लादों बे थांखियाव माने खोब माने जरदार जागोन आरो गोजौ हलिउडआव थांनाय दिल्ली मुम्बाइआव थांनानै जोंनि जाथिखौ एसेबाबो कालसार लाइटजों सिनेमा लाइटजों देखायहैनो हागोन होननानै आं मिजिंथियो बेखिनिया आंनि बुंनांगौ एक्चुअली दिनै चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि थाखाय जोबोद मोजां सान जों जाहैबाय फार्स्ट टाइम चिरां डिस्ट्रिक्ट बिसा बेबायदि टारगेट लाफेराखैमोन नाथाय जों देग्लाय टारगेटखौ लादों दिनै जों सर्ट मुभि सायख'नाय एबा एलबाम सायख'नाय हाबाफारिखौ जों दिनै जागायबाय बे जागायनायजोंनो लोगोसे जों आसा खालामो जोंनि जेखिनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनाव जाय बिथांमोनहा दि थांनानै दं एबा थाबाय थागोन जे बिथांमोना जाहाथे जोंनिफ्राय गोजौसिनाव जाहाथे थांनो हायो एबा रोंगौथि जायो एबा एलबाम खेबनाय सर्ट मुभि खेबनाय जाहाथे बिथांमोना जोंनि जिखिनि दिनै सायख'नाय बे सायख'नाय हाबाफारिजों जाहाथे बिथांमोना गोख्रों आरो राफोदजों जायो आं बेखौनो खावलायगोन बे सायख'नायनि गुबै थांखियानो जाहैबाय टेलेन्टखौ मानसिखौ नायनाय जे जाय मानसिनाव बेसेबां टेलेन्ट दं एबा बबे डाइरेक्टरा बेसेबां टेलेन्ट दं सोर एक्टरा बेसेबां टेलेन्ट दं सोर एक्ट्रिसा बेसेबां टेलेन्ट दं सोर स्क्रिप्ट राइटारा बेसेबां टेलेन्ट दं जों बेखौ दिनैनि समाव सायख'नाय जादों बेनिखायनो आं बुंदों जे चिरां डिस्ट्रिक्टआ बुंनो थाङोब्ला दिनै गोबां मोजां सान दासान्दि जोंनि दानि प्लेयारफ्रा बेसेबां हास्थायो एक्सुवेलि फिल्म होननानै बुङोबाथ' अनलि बर'ल' नङा बे फिल्माव नोङो रोंगौथि दङब्ला नोंहा गोबां हिन्दी इंलिश गोबां जाथिनि गोबां भाषानि गोबां बाङालि गासिबो नोङो फिल्म जगतआवहाय ओंखारनो हागोन दिनैनि दिना नङा दे जे फिल्म जगतआव खालि अनलि बर'ल' सिनेमा बानायनांगौ बा बर'ल' थानांगौ सासे एक्टरा सासे एक्ट्रिसा बा सासे स्क्रिप्ट राइटारा दि बर'ल' लिरनो मोननाय मोन्थाय दं बेबो नङा सासे एक्टरा सासे बांलाबो गानो हागोन हिन्दीबो गानो हागोन बा असमियाबो खालामनो हागोन एभ्रिथिं अल एभ्रिथिं फिल्म जगतआव जाय बिथाङा रोंगौथि दं गावहा टेलेन्ट दं अल एभ्रिथिं बिहा गासिबो जिमानखि जाथि दङ बिनि एक्टर एक्ट्रिसखौ जानो हानाय बेहा मोन्थाय दङ एक्सुवेलि फैबाय थानाय डिसेम्बर 5 तारिखआव जिखिनि जोंहा प्रग्राम जानो थांगासिनो दङ जे जायखौ बुङो जों सान्तिपुर हाई स्कुलनि गुवार फिल्डआव
जों दि मेहेरगोनां जों दिनै प्रग्राम लादों बै मेहेरगोनां प्रग्राम लानायाव जाय सान्थिपुर ओनसोलनि मेलेमजिबि आरो सानथुमैगिरि आरो साननो गोरों जाय बिथांमोना जोंखौ बड' चेनेल आर्टिस्ट हिसाबै जोंखौ सापर्ट होदों जे बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै आं जेब्लायबो साबायखर बावगोन मानो थाखाय होननानै बुङोब्ला जे बिथांमोना थारैनो बर'नि माखासे नांगौ जि बुस्थुखौ जों कालचार होनो एबा जोंनि हारिजों नांथाबनाय माखासे राव आरो हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जे बिथांमोना जोंनो एसेबां गिदिर सर्ट टाइमाव टाइम होदों एबा सापर्ट होदों बेनि थाखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिदिर आं साबायखर बावगोन।